saya maya simang badi angni jiउनि सैथो जारिमिन क'क्राझार जिल्लानि जोबथेसालिनि फोरमायनांगौ दङ जिउनि जिउ जारिमिन मोनफैबाय आं लोगोफोर आंनि आंगो गामियाव सफैबाय आं दावहारुमोन आंनि आंगो नखराव नोंसोरबो मोजाङै थानांगोन सोरजिगिरि इसोरनि अननाया सोरनिबा जिउ नखर बायफ्लेलांबाय थांना थानायनि मिजिंआबो गोमा जाबाय सोरनिबा जिउ नखर बायफ्लेलांबाय थांना थानायनि मिजिंआबो गोमा जाबाय थैनोसो लुबैयो जिउनि आंगो रावबो गैला साननानै मोदैजोंनो उन्दुलाङो मिनिनाय रंजानाय गेलेनाय आरो बादायलायनाय दङ बेयावबो मिनिनाय रंजानाय गेलेनाय आरो बादायलायनाय सोरनिबा गोरबोआव दुखुनि मोदै जालांनाय जिउनि गोसोखांनानै सोरनिबा गोरबोआव दुखुनि मोदै जालांनाय जिउनि गोरोन्थिखौ गोसोखांनानै फैगौबा नुहुरगौबा नेनानै थायो उदांस्रिनि लाइजाम गाबज्रिगौबा लिंहरगौबा नेनानै थायो जिउनि आंगो दं सोरबा अनजालिखौ लानानै संसार जानो साननानै जुलि लानायाबो माथो गोरोन्थि जायो जोबथेसालियाव थानांगौ जायो जिउनि मोनसे जारिमिन थालाङो जोबथेसालियाव थानांगौ जायो जिउनि मोनसे जारिमिन थालाङो जिउनि मोनसे
जारिमिन थालाङो